आइखौबो लांफागौमोन ना। थाङानोहाय आइया। आयै ओमफ्राय आंनो मा बायना होगोन? नोंनो मा नांगौ आइ? आंनो गस्ला नांगौ गस्ला। दे जागोन दे नोंनो गस्ला बायना होगोन। ओमफ्राय मा नांबावगौ? आंनो माबा नांगौ। बेन नांगौ ओमफ्राय माबाबो नांगौ। सेन्देलबो नांगौ। ओमफ्राय मेथाइ जागोन। दे नोंनो जा नांगौ जा जानो बेखौनो दिनै जाहोगोनबो बायनाबो होगोन। मानोना नोंसाया दिनै फैसा मोनदों दरमाहा। दालिम आब' थांसै जोंफोरो। ए थांसै दे होमबालाय थां। नानियाबो थांमारगोन दा हा? औ आयै थौ नोंबो। नाङा दे आइ आं थाङा। थां नोंसोरो। नोंबो थांबा हामगौमोन। नाङा दे आइ आं दिनै थांथ'आ नोंसोर थां। मालाबा थांगोन दे। दे होमबा। आइया आंनो दिनै गस्ला बायना होगोन नो। माने मा नांगौ गासिखौबो बायजोबना होगोन नोंसो। सेन्देलबो बायना होगोन नो। ओमफ्राय बेनबो नांगौ आंनो बेनबो बायना होगोन नो। बा दे। दे होमबा आब' थांसै जोंफोरो। फैनायाव गोबाव जागोन नामा? बारा गोबाव जाया दे आब' एसे थाब फैगोन। जुदि गोबाव जायोबालाय आङो ओंखाम ओंख्रिखौ संना दोनगौमोन। नांलाया दे आब' आङो फैनानै संगोन। दे होमबालाय थौ दारा थांसै। थौ। मालायबा सबाया दिनै सना दानो थांनो नागिरदों। हाबानि सना। दे हाबा जाथोंसै दे आरो माथो खालामबावनो जायोनो। दिनै आरो आङो दरमाहा होबायना बेसेबा गोबावनि उनाव। गावगायानो मास मोनथाम मोनब्रैसोनि उनावसो लायोना। मास मोनथामनि दरमाहा मोनदोंना बिनिखायनो फिसाजोनो गस्ला बेन सेन्देल बायना होनो ओंखारदों। ओमफ्राय गावगायाबो सना दाहोगोननो। मालायबा गोदान संसार जासिगोन। बिथिंजाय आंहासो हारसिं जासिगोन। इसोरा आंनोबो जुदि सासे बेबि होनाय मोनबा। इसोरा आंखौ नायफिननोनो थाङा। दालिम ओइ दालिम आइया दालिम। मा थांसै नामा? औ थांसैथ' र'। ओमफ्राय नोंहा मा जादों? जेबो जायाखैथ'। नों मायबा जामारदों मानसिया। एथ' खाथिनिफ्रायनो गाबज्रियो आं नोंखौ थेवब्लाबो खोनाया नोङो। नों गाबज्रिबाबो खोनाया नामा आङो? खोनायाथ' र'। मा सानो मा मायो। माथो बुंबावनो आरो राहुल। बे जिउआव ना गोबां दुखु दङ। थेवब्लाबो जुदि इसोरा आंनो सासे बेबि हरनाय मोनबा आंहा जेबो दुखुआनो जानाय नङामोन। दालिम नों जुदि एथ' बेबि लुबैयोबा होमबा सासे खांगोन दे। नाङा राहुल। आं गुबुननि गथ'फोरखौ खांनोबो गोसो गैया। आंनो गावनि गथ' नांगौमोन। गावनि थैनि गथ' नांगौमोन। दाराखौबोथ' लांखासिगोन। बेखौबो आं गावनियावसो सानना लायोमोन। दा बेखौबो लांनो नागिरबाय। आंबो जाहैबाय फार्थि बाजि। बिमाखौनो जानो मोनला आङो। मा बुंबावनो आरो दालिम। दे खाफालाव जा लिरनाय दङ बेनो जागोन। नों बांद्राय दुखु खालामबाय थानाङा थांसै आङो। औ दे थांदो होमबालाय। दे बांद्राय खोथाफोरखौ सानबाय थानाङा आरो। जागोन दे थां नोङो। दिनै मालाय सबाया सना दाहोनो थांनो नागिरदों हाबानि सना। गैया बिसोरबो सानैबो थांबाय। दे दाहोदो दे। औ दे होमबा थांसै आङो। दे थां। जुमना आब' थारैनो नोंखौ दिनै आलादा नुखादों दे खिन्थु। ए नंगौ माबायसि आलादा? माने दिनै बिराद मोजां नुदों नोंखौ। बिउटिफुल नुखादों। गुमैयाथ' बेसेबा फसायखागोन नोंखौ दिनै। अबावबा दिनै लांनो नागिरगोनहाय। मा जागोन दिनै नोंखौ जुदि दिनै लांनो ओंखारोबा? इस एथ' मोजां नुदोंना आंखौ दिनै? औ आब' एक्ट्रिस बायदि नुखादों नोंखौ दिनै। दख'नाजों फालिजों ब्लाउसजों बा सोर हाबावनो। फन खालामदो गुमैखौ। मा दाबो मोनफैला? बेसेबा गोबाव नेबाय माथो। सफैसिगोन र'। बारा गोबाव जायाखैना फन खालामनाया सफैसिगोन। मबाइलखौबो लाफ्लाङासै। जोंनाथ' दा थांनो मा गोबाव जागोन। उन्दै समनि लोगोखौ लोगो मोननानै हनै दा आंखौ नै न'आवनो थांनो होथ'वाखै। गावसानाव थांनांगौनो गथ'नि बार्थडे दङनो। आं मालाय जाहैथारनांगौनो गाज्रि मोनगोननो थाङाबा। दा आब'आथ' जोंफोरखौ थांगोन होननानै नेबाय थागोन। मबाइलखौबो लाफ्लाङासै आङो दिनै। आब'नि नाम्बारखौथ' गोसोआव दंखायो र'। सिख्लाफोरनियावनो बिनाय नायनोसै खोमा मबाइलखौ। नानि मोना मा अबाव थांनो नागिरदों? जोङो बेयावनो फैदों र' सगावनो। जोंफोरखौ सिनायागौ नामा? हाया दे नानि माने आं दिनै मबाइलखौनो लाबोनो बावगारबाय। फन खालामनो हाथ'गोन ना नोंसोरनि मबाइलजों? माने आं आब'नो फन हरनो नागिरदोंमोन। औ हागोन दे नाम्बारा खिन्थानाय। 333 ओमफ्राय 356 ओमफ्राय 09।
हेलौ सोरो? ओइ आब' आङो सबाय। आब' आङो मबाइलखौनो लाबनो बावगारफ्लांबायलै दिनै। बेनोथ' आं सानदों दिनै मबाइलखौ मानो लाङासै होननानै। आब' जोंना दिनै न'आव थांनाया एसे गोबाव जागोन दे। मानो होनबा उन्दै समनि सासे लोगो मोनदोंमोनलै। ओमफ्राय फिसाजोनि बार्थडे दंनो जोंफोरखौ दा ब्रा लिंहरथारदों थाङा होनबाबो बुजिया। बेनिखायनो नोंखौ फन खालामबाय आङो। सोरनि नाम्बार बेलाय? आगैमोननि सिनाय हाया। बारायालाय मा खालामदों? दङ आंजोंनो दंफायो। आब' बेलासिसो थांनाय जागोन खोमा दे जोंनिया माने ओंखामबो जानाय जागोन ना। ब्रा लिंहरथारदों ओंखामबो जानांगौनो बोरमा बेदर दङनो लकेल दाउ दङनो नाबो दङनो साम'जों सबाय दङनो। दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन उन्दै समनिनो दिनैसो लोगो मोनदों। दे होमबालाय। औ दे। थेंक इउ दे नानिमोन। वेलकाम आब'। नानिमोनालाय अबेनि? जोङो ना खान्थालगुरिनि। खान्थालगुरिनि? गुमा खफ्रियाबोथ' खान्थालगुरिनिनोमोन। होमबाथ' बिसोर गुमा खफ्रिखौ सिनाय हायो। गुमा खफ्रिखौ मानि जाहोनाव बिमाया बुथारनायमोन बिसोरो मिथिगौमोन खोमा। दा आरो आं बोरै सोंनो एक दिना लोगो मोनदों। जोबोद मिन्थिनो लुबैयो आङो गुमा खफ्रिखौ बिमाया मानि थाखाय बुथारनायमोन आरो गावगायनि फिसालाखौनो मानो बुथारनायमोन बियो। माथो सानबाय थाखो बे हिनजावा। ओमफ्राय आब'आलाय अबेनि? माबा आङो जोङो माबानि सिलिकागुरिनि। जोबोद सोंनो गोसो जादोंमोन आं नाथाय सोंला दे आरो। दे होमबा नानिमोना थाथ'दो। औ दे आब' थां। आंनिया लोगोआ नेबाय थादों खोमा माबा माबि बायबाय थादोंमोन बियो। दे। जुना आब' नोङो एसे थाल लादोंना हिनजावखौ। माबा मोखाङानो मानो बिदि जाखो बिनिया? फार्स्ट टाइमावथ' मिनि रायज्लायदोंमोन ओमफ्राय उनाव मा जाखो? मानो सिरि जाना थाखो उनाव? बेनोथ' आंबो बेखौनो सानदों। फार्स्ट टाइमाव एफा मिनिबाय ओमफ्राय उनाव सिरि जाना थाबाय न'। मा साननानै बिदि जाखोबा आंबो हमनो हायासै। ओइ दुमफे मायो आफा? दुमफे मा नोंसोर जोंनाव थानानै मोजां मोनाखै नामा? मोनदों आं आफा आं जोबोद मोजां मोनदों थानानै। ओमफ्राय माथो जारौआ थांनो जाबाय दङनो मानो थांनो नागिरदों बे न'आव सोर दङ? बेखौ थांनो होनाङालै जारौखौ थांनो होनाङा। नोंसोरो ज'नो था माने बिदि ज' गासैबो थालायबा आरो गोसोफोरखौ मोजां मोनोना थानानै मोजां मोनो खुसि मोनखाङो। मानोथ' मा जारौआ थांनो नागिरदों न'आव मा प्रब्लेम मोनदों दे बियो बेयाव? बेनोथ'लै आफा माबा जाम्बि बायसि मानसियानो बुजायबाबो लाया। माबा थांनो जाबाय दं न'आवनो आंखौबो लिंगासिनो। एक नाम्बारि जाम्बि बे मानसिया। बेनोथ' थांनो होनाङालै बुजाय बेखौ। बुजायबाबो लायालै आफा नों बुजायनाय। आं बेयाव थानानै बेसेबा मोजां मोनदोंसो आफा। आंथ' न' बावलायलांबाय माने न'आव थांनोनो बायो आं बेखौनो न' साना लायोसो। औ बेलाय नोंसोरनिबो न' दा थागोनना जोंहा हेपि फेमिलि अनलायलायनानै। नंगौ आं नोंसोरनि असे बिफा नङा थेवब्लाबो आं नोंसोरखौ गावगायनि असे फिसाजो बायदि मोनना लायो। औ मोनथिगौ आं आफा नोङो जोंफोरखौ गावगायनि असे फिसाजो बायदि मोनना लायो होननानै। मोनथिला आरो जारौआदि मा प्रब्लेम मोनदों बेयाव थानानै आं बुजिनोनो मोनला। जारौ मायो आब'? जारौ नोंना माबाफोर सुनो दङबा हर आं सुना होनि। नोंलाय मानो सुना होनो आब' आं सुगोन दे। नाङा लाबो आं जमा सुनि। आं सुगोन दे आब'। नाङा दे लाबो आं सुना होनि। नों जेबो खामानि मावनाङा मोनथिबाय जों मावगोन। मानो बिदि बुंदों आब'? आंलाय माथो आगोलनिफ्रायनो गावगायनो सुना लायो। होमबालाय माथो प्रब्लेम दं नोंहा? मानो न'आव थांनो जाबाय दङ? गासिबो खामानिखौनो मावना होजोबगोन दे आङो नों थांनाङा न'आ मोनथिबाय। नों न'आव सोरजों थाहैनो नागिरदों ओजों हारसिंनो हा? आरे जोंनो दङ बेयाव आइबो दङ आंबो दङ नों मानो बादों दे बुंनाय। आब' आंलाय माथो नोंनो सानसे खिन्थाखादोंमोन। नों आंनियाव आरो बार मानो सोंबाय दङ? जारौ नों जाबायसो सानदों बेफोरबायदि नङा मोनथिबाय। नों गोरोन्थि सानदों गोरोन्थि बुजिना लादों। नों मानो फोथाया आब' आंनि खोथाखौ? आं उन्दै गथ' नंलाथ' आं गासैखौबो बुजि मोनजोबो गासैखौबो हमदांनो हाजोबगौ आङो। नोंखौ बुजायनाबो जेबो लाब गैया। दुनियानि जाम्बि होनबाथाय नोंनो। था आरो ओजों थांनानै सोरजों थायो थाबानो जाबाय। आं जेबो बुंला खिन्थु मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आं मोनथिबाय। आं नोंनि बिब' आं नोंनि मोजांखौ लुबैयो। नाथाय नोङो बुजायबाबो लायाबालाय उफाय गैला। नों थां ओजों थांनानै सोरजों थायो थाया। नोंथ' मिथिखागौ माथो मादैया माबायसि। जारौ खोनासंनाय। बिहाबा आरो मा जालायखो? जारौ आइ नों थांना मोनथिगौ ना? नों थांबाथाय आं जोबोद दुखु मोनगोन। था जों ज'नो थागोन ना हेपि फेमिलि। नों थांबाथाय माथो आंहा बेसेबा दरसिसि मोनगोन। नों मानो बुजिया? आं नोंनि बिफा आं नोंखौ गावगायनि असे फिसाजो सानना लायो मोनथिगौ ना आइ? थांनाङा आइ नों थांबा आं जोबोद दुखु मोनगोन। था बेयावनो जोंहा अनज्लायलायना थागोन ना हेपि फेमिलिनो।
नाथाय आङो गोसो गैया बेयाव थानो मानि थाखाय मानो हा ना नों आंखौ गाज्रि मोनदों नों आंखौ मानो गाज्रि मोनदों दे आइ हा आं नोंनि बिफाखायनो आं अननो लुबैयो आरो नों बेखौबो गाज्रि सानो आरो आइ आंखौ मा सानदों बे जेनेबा उन्दै गथ' सानदों नामा आंखौ जेबो बुजिरोङि सानदों नामा बेयो थांगोन आं साननै सानथामनि गेजेरावनो थांगोन बे न'आव थाबाय थाला आङो लागिबा आङो जों मादैजों रायजानानै थाबाय थागोन थेवब्लाबो बेफोरबायदि मानसि थानायाव आं थानो हाया बिनि सायाव आइमोनाबो जेबो बुजिबो मोना आबौआबो बुजि मोना आंखौ रावबोआनो बुजि मोना माने आंनि खोथाखौ रावबो फोथाया आइयाबो फोथायनाय नङा आं मिन्थिखागौ बेनिखायनो आइनि सिगाङावबो जेबो बुङाखै आं आइ नों थांनाङा दे आइ नों थांबा जोबोद दुखु मोनगोन आं दरसिसि मोनगोन आया थांबायसो माथो नों आंखौ फाग्ला खालामनो सानदों ना माइलै नोंखौदि बेसे मोथो मोजां मोनो आंसो मिन्थिगौ नों थांबा आं थानोनो सुखुनाय नङा बे न'आव नोंनि बिमा बुरैनि मोखांखौ नायनानै थाबाय थानो हाया आङो नाथाय नोंनि मोखांखौ नायनानै थायोमोन आं खुसि मोनोमोन गोसोआव नों मानो बुजिया एसे हामनाय मोनदों र' थेवब्लाबो मानोबा उन्दुनो ओंखाराखै आं दिनै मुलिया एसे खाथिदों दिनै बिजामादै नों बेयावनो जिरायना दं नों दासिमबो उन्दुनो थायाखै आइ बिखुनजोआ उन्दुनो ओंखाराखै नाथाय मानो मा नोंना लोमजानाया दासिमबो हामाखै नामा बिजामादै हिनाय दिनै खर'आ एसे गुसु जाबाय दे एसे हामबाय आइ बिखुनजो आंनिया लोमजानाया एसे हामबाय मानोथ' उन्दुनो थायाखै दासिमबो नोङो मानोबा दिनै उन्दुनो ओंखाराखै आंखौ मायबा मायबि साननानै मा साननानै नों मा इसोर सानैखौ सानदों नामा इसोर सानैखौ साननानै लाब गैला नोङो बिजामादै बिसोरो हारामि बै मानसि थेवब्लाबो आइ बिखुनजो बिदि खालामनाङामोन गांजेमा गोसोमाथ' आंखौ हाजार लोमजाबाबो नों जेरै आंखौ दा नायदोंना बियो आंखौ इसेबो नायामोन नों जेरै आंखौ केयार खालामदों गांजेमा गोसोम रानिया आंखौ इसेबो 1% केयार खालामामोन नाथाय नोङो आइ बिखुनजो जोबोद मोजां नाथाय नोंनि फिसाजोआ नों बायदि अनसुलि नङा बिनि गोसोआ गाज्रि गेसाव औ माथो बुंबावनो आरो दे नोङो बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा उन्दुदो नोंनि देहाया मोजां नङाना बेसेबा हर जाबाय 12थानि बारलाय लांबाय आंलाय नोंखौसो नायनो थांनो नागिरदोंमोन नाथाय नों बेयावसो दङ बिजामादै थां उन्दुयै थां बांद्राय टेनसन खालामबाय थाबा बांद्राय खोथाफोरखौ सानबाय थाबा खर'आसो बांसिन गुदुं जायो नोंनिया लोमजानाया दिनैसो हामहांदो बिजामादै नों बेफोरखौ सानबाय थानाङा थां उन्दुयै थां थारैनो आंनि आइ बिखुनजोआ मा एसे मोजां मा एसे अनसुलि आंखौ हौवा बायदि केयार खालामथारदों माथो ओमफ्राय आइ बिखुनजो नोंहालाय मानोथ' दाबो उन्दुआखै उन्दुदोंमोन आङो बिजामादै नाथाय आंबो उन्दुलासै नोंखौनो सानबाय दङ लोमजानाया मानो दाबो हामला होननानै बेनिखायनो नोंखौ खेबसे नायनो फैबावदोंमोन आङो खर'आ बेसेबा गुदुं जादों खोमा होननानै नाथाय दिनै एसे हामना दङ दे गोसोखौ एसे मोजां मोनबाय मा नोंबो उन्दुलाखैमोन ओहो बिजामादै नोंखौनो टेनसन जाबाय दङमोन आङो दिनैल' नङा मैयाबो हरनि 2था बाजियावसो उन्दुलांदों आङो नोंखौनो सानै मानोबा हामाखै मुलि जाबाबो मानोबा हामला होननानै बेसेबा टेनसन जाबाय दङमोन नाथाय दिनै एसे हामबाय गोसोखौ मोजां मोनबाय आरो दे होमबा बिजामादै नोंबो उन्दुहैदो आंबो उन्दुहैनोसै बिदि बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा नङाबा देहाखौ नाख्रेबनो बांसिन बोलो मोनो थां उन्दुहै थां बिजामादै आंबो उन्दुहैनोसै आंनि मेगनाव दिनै मोदै गबाय नोंनि अननायखौ नुनानै आइ बिखुनजो नोंनि बायदि अनग्रा सासे हिनजाव मोननायबा बे जिउआव जेबो नांबावलामोन आङो नोंनि फिसाजोआ जुदि आंखौ नोंनि बायदि अननाय मोनबा बेसेदि खुसि जागौमोन आं मालाबाबो सानाखैमोन आइ बिखुनजोआदि आंखौ एथ' अनगोन होननानै एथ' केयार खालामगोन होननानै आइ बिखुनजोआ थांबा आंखौ सोर केयार खालामगोन आंखौ सोर नायगोन सोर ओंखाम संना होगोन जोंनो बेखौ लाबोनायावथ' आं बेखौ दं होनना लाबोदोंमोन दा सानबाथाय एसे बोरैबा मोनो गावगायाबो फैनो नागिराखैमोन नाथाय थेवब्लाबो माथो आंखौ बेसेबा अनो दा गावगायनि हौवा बायदि अनथारो उन्दुहैनोसै दे बै फाफिफोरखौ सानबाय थानानै मा लाब मालाय मिनि खुसि संसार जागासिनो आंसो बिथिंजाय सानै माथा गरम जागासिनो सानलालै आंबो बांद्राय साननानै खर'फोरखौ गाज्रि खालामना लाबाय थाया आङो बिसोरनि खोथा सानैथ' आंनिया खर' गुदुं जानानै लोमजालाय लांदों आं नै दिनैसो एसे गुसु जाबाय खर'आ एसे हामबाय दिनैसो नुदोंना आंना आइ बिखुनजोआ लोमजानाया बांद्राय जादों नामा होननानै चेकिं खालामनो फैलायदोंमोन ओरैबायदि अनो आंखौ आइयाथ' हाला देनाय नङाबा आइयाबो आंखौ नायनो फैगौमोन आरो आं बिनि सिगाङाव बांद्राय लोमजादों होननाबो खिन्थाना लायाखै एसे लेट जाबाय दे फैनायाव नापे फैनाया नोंनो ना गुमै आंनो माथो गुमैयालाय किउटथार हेन्डसामथार
आंहा गुमैखौ हेन्डसाम नुसोबायहाय किउटनो लद्राद्रा। ओरैनो मोजांबा खौराङा बैनाय? बिदिनोसै गुमै मोजां गाज्रि गेजेरावनो। नोंनियालाय? दङ दे आंनियाबो। ओमफ्राय नोंसोरखौ गोबावैनो नेहोबाय आरोना आङो। दे जेबो नङा। थांलाय फैलाय मानसिफोरखौ नायबाय दङमोन जोंफोरो। ओमफ्राय अबेथिंजायबा थांगोन नामा? माथो बैजाबा पार्क दङनो। थौ पार्कफोरावनो थांसै। थौ फट' लागोन जोंनिया। नोंसोर सानैखौबो फट' थिखांगोन। जागोन दे थौ। ओरै गिदिर पार्क गैयालै बेयाव ओरैनो फिसा फिसा दङ। जागोनलै गुमै फिसा फिसाबाबो जागोन। आयु माबा गुमैखौनो बिराद मोजां नुबायहाय आङो किउटनो। थौ होनबा गुमै थांसै। आंबो खिन्थु गुमैजों फट' लाफागोन दे। दे लाफानो हागोन दे आं थिखांना होगोन। ओमफ्राय जेबो जाया नोंसोरो? जागोन मानो जायालै गुमै। जोंफोरनो दिनै चिकेन ललिपप एवनांगोन। जागोन दे मा जायो जाबानो जाबाय। ओमफ्राय ओरैनो गुमैया अबावबा खामानि मावहैयो नामा? माने अबावबाफोर थायो नामा? औ बैनाय आङो गुवाहाटियावसो दंहैयो र' खामानि मावनो थायो। दे मोजाङानो दे। खमसे खम बेखारथ' नङा। दासान्दि बेखार नंथ'आ र' बैनाय। दे मालाबा थांबानो जाबाय जोंहानियाव। नोंसा आब'आ लिङाना? औलै माने मा बुंबावनो आरो गुमै। आब'आबो न'आवनो गैयामोन ना आंबो गैयामोन। औ बेनोथ'। एबार थांगोन दे मालाबा। ओंखामसो जाना फैखागोन। थांनो हागोन दे गुमै। थौदो होमबालाय थांसै। थौ।